लेकिन बे सानैयालाय जेलनिफ्राय माला फैनायब्रा आइ बुरबेक 40 बोसोर बैसोनि बुरिनि उदैयाव जोनोम जानाय माव जेलनिफ्राय फैखो जोंलाय बेंगालरावसो खामानि मावनो थांदोंमोन ना जेथोखौ बहा दोनखोमानो मामोनब्रा थै साला मा मानसिलै बिसोरलाय औ यादा माबायदिमोनखौ गोथाव ना गोथाव साला लैखोन गोनांनि फिसा न'नि खामानि दामानि गारनानै लिडारफोरजों इलेक्सनाव गिदिंदोंमोन ना नोङो दा मा मोनखोलाय दा मा मोनखो मा जाबावगोन बिसोरजों हाब्राबो सोनथाजोब्बाय माथो लाजियाखैना मा लैखोन सारा मानसिलै बिसोरो आयु माथो फैला मेन्देलासोलाय जेलनिफ्राय माला फैखो ओइ खैजे मोखां जा थ थै आयु गदलाव बिदिसो थांगा सानिया हाट न'आव थांबा मोजां जाबावगोन नालाय बे मानो नुवाखै लामा ससेयावनो मानसिफोरा माबायदि बुंदों गामियाव सहैबाखि मोजां जागोन बे न'आव थाङाबालाय बहाथो थांनो बेफोर खामला खुमला मावनानै जाबाय बायनोसै खोमालै न' भारा लानानै जायो न'आव थांना मालाय माथो मावना जानो जोंलाय नंमारगौ बेयावनो नागिरनानै थालाबायनोसै नागिरलाबायनोसै थ' माहाजोनथारलै दोनबाय बायगोन खोमा सोंहैजायो थु मेगन जरा नोंनि दैनि दोहो खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरा ओइ नानि दै मोनलोंगोन नामा औ मोनलोंगोन फै फै जिराय फै आदामोनहा बहानि जाखो जों माबा नानि बै साहा फानबारिनि हा दालाय बहाथो थांनो नागिरदों थांनो नागिरदों माने जों सानैबो सिआरपिआव साख्रि मावो जम्मु काश्मीराव थायो दा सुटियाव फैदों आरो बै न'नि स्करपिअखौ बिहरदोंमोन सफैयासै माथो दाबो हा आदानि आखायालाय माथो जानाय माबा जारौ ओइ दाख्लि जम्मु काश्मीर पुलवामायाव सा 40 जन मानसि गावथारदोंमोन ना सिआरपिएफफोर बेयाव जोंबो दंमोन बेयावनो बिनि आखायाव नांदों हामबाय राफोद जाबाय माबा नानि मबाइल दंमोन नामा दङ आदा जोंनिया बै जम्मु काश्मीरनिसो ना सिम कार्डा नेटानो नाङा र' आदा आंलायनि नै आदा मबाइला थेंक इउ गैया नानि असिना नाम्बारखौ हमाखिसै खोमा थांसै दे औ दे आदा दे मिनिना साला बुरबेका भाराखौ रायलायासैलै सिआरपि होनना खोन्थाना लाना भारा रायलायजाबावो जाम्बा रैखा गैलालै बियो आंजों मेन्देला साला बुरबेक खिब्रमा जानानै गलाब बिबार बिदै सोमनो नागिरबा जागोन नामा खिब्रमानि खामानिया मा खिब्रमानि खामानिया जाबाय खि हरनाय जाम्बा सायथाक मेन्देला नाम्बार लाखाबाय ora suma hey
কষ্ট তন্দে আমি দে বড় মানুহে বড় মানুহ মা কষ্ট তন্দে টুপি চলা লং পেন্ট দেখা পাই ডেঞ্জাৰ টুকাই যেন লাগে হে আচ্ছা মোৰ ঘৰত কি আহিলি কচোন কাকা ঘৰ ভাড়া সারা পায় নাকি ঘৰ ভাড়া আ বহিলো বহিবি বহ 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 আচ্ছা তন্দে যে ঘৰ ভাড়া থাকবি তন্দৰ মুখৰ স্বাস্থ্যবিলাক চাই কিনে তন্দে ঘৰ ভাড়া নামত কিবা বদমাছ কামে কৰিব ইচ্ছা নেকি ভয়ে লাগছি হা বড় মানুহ এনেকে নহয় দে আজিকালি মানি লৈছো কিছু কিন্তু ঘৰ যে ভাড়া থাকবা খুজছা মোৰ কিন্তু বহুত নিয়ম আছে কি নিয়ম পালন কৰিম নিয়ম মানে প্ৰথম আহি গেল ঘৰ ভাড়া মোৰ দামটো যোৱা বছৰ মই 360 টকাকে লৈছো এটা ৰুমত ইবাৰি মই অলপ বাঢ়াম ইমান দাম ইবাৰি 350 কৰি মই পাৰবি না নাই দিব কম ল'ব বেছি হৈছে নেকি 350 লম মই যোৱা বছৰ 360 লৈছিলো ইবাৰি অলপ বাঢ়াই দিছো পাৰবি না নাই কও বেছি হ'ব কাকা নুৰবে পিছে হলে মোৰ ৰাধা খুদবা লাগব ৰাধা মোৰ বুকু ৰাধা মোৰ কৃষ্ণ ঠাণ্ডা নহয় ইন্দৰ ঠাণ্ডাই বেলে সালা কুকুৰ মানুহ দেখা নাই হয় নিজৰ মাইকিটোক মই কি ব্যৱহাৰ নকৰোঁ নৰথ হয়তো এই কোকাই এই 500 এডভান্স ল এডভান্স দিলে ওৰাথ 500 দিছিলো ৰবা ৰবা হ'ব দে মই ইগলা লৈ লম 500 দিলে দিয়া। আৰু তই ভিতৰত যাও যাও সোমাই থাক ইগিটা হৰিণ নহয় বাঘ ওলাইছে আমাৰ ঘৰত বাহিৰত একদম নোলাবি হিন্দৰ চকুৰ চাৱনি মানে তুমি কি দেখাবলৈ কি চাই আছা হা চোৱা নাই কাকা চোৱা নাই নায়াখেই ৰুম চাবি আই তোৰ ৰুম হ'ব কাকা তোৰ যা গয়া আৰু আমাৰ যিটো বাথৰুম লেট্ৰিন এটা কথা দিনত একবাৰ পায়খানা কৰিব পাৰবি বাকীখিনি কি কৰিম পায়খানা লগত কিন্তু পেশাব যাবা নোৱাৰে পায়খানা এক্সট্ৰা পেশাব এক্সট্ৰা পুনা নাই কো হ'ব হ'ব এডভান্স দিলো আর কিয় নহব সিঙাও হাবলাং যা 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 হুমাই থাক মোৰ মাইকিক লাইন মাৰে মই ইমান মৰমত ৰাখো নলাবি বাহিৰত 500 बाथ्राखौ एसे बुजिदोब्रा माहाजोन बाबु आं नोंथांनि भाराखौ साननैसो उनावनो रग' रग' साननानै फैगोन आं बेफोरखौ जेबो मिथियालै दानबानि भारा दानो नांगोन आंनो आरो हायाबा ओंखारलां मा उन्दै गथ' बायदि हमथाबाय थाखोब्रा माहाजोन बाबु बुंदोना आङो आंनि आखायाव दा रां गैथ'आ होननानै आं बेफोरखौ जेबो मिथियालै होद होद माबायदि माहाजोनलै बेलाय खेरफिन आंनिया मा जागोन आंनिया आं बेफोरखौ जेबो मिथिया नोंथाङा न'आव थांनानै हिनजावजों सैजाहै होद बिदिया जायो नामा औ बिदि जाखायो माहाजोन बाबु नोंसोरलाय मालाय खानाय सिंग्रा गैला बेवहाय जों खानाय सिनजाग्रा नङालाय माहाजोन बाबु सिनग्रासो नोंथांनि बे रुमनि खालि जायगाखौ जों फिलाप खालामनो फैदों माथो नोंखौ सिंग्रा बायदि नुवालै गोरोन्थि खालामबाय नों माहाजोन बाबु बिथाङा जाबाय जापान आमेरिका USA बायदि बायदि जायगायाव खानाय सिननानै मुंदांखा मोननाय मानसि बिथाङा गेट दाखानाय सिट दाखानाय फाखनाखौनि खोमोन गन्थं गुदुंनि खोमोन बायदि बायदिखौ जोबोद मोजाङै सिननो हायो जोबोद मुंदांखा माहाजोन बाबु नोंथाङा न'खौल' आगारदो माहाजोन बाबु फैसाया खिन्थु मा जोबा होनांगोन सिन्था खालामनाङा भाराखौ माहाजोन बाबु दान जोबसाबियावनो भाराखौ जोङो बिखायाव खुबै खुबै होगोन नोंनो दे जागोन दे आं गाबोन खेबसे खबर लानो फैगोन आंखौ एसे अनदोब्रा आदा बै थगायसुलि मौसुमिखौ लोगो हमनो थांनो नागिरदोंमोन आं अननानै हरना होदोब्रा आदा बे मालाय सिनखौ दाखानाय दारिखौ जोङो आउट अनदोब्रा आदा एसे है इबार मोनजा मारसिगोन जों माइरंखौ फगबा মই কিন্তু মাল খাবাবৰ মানুহটো বহুত চিধা আছো না
কাকা কি ভাজা সাজা নোহাকে মাল খাই আছে তই এইগিলা ক'ত বুজি পাবি তই ওচৰত আছোন কি কৈছা তই চাকনি তাকনি নোহাকে খাই আছে যে এইটো হৈছে মোৰ টেকনিক মাল খোৱাৰ পিছত চাকনি খাবাহে লাগে মই কি কৰো গম পাইছা মালটো খোৱাৰ পিছত মোৰ ঘৰতে চাকনি আছে মোৰ নিজৰ মিছেছ মাল খোৱাৰ পিছত চাকনি খাব লাগে সেইকাৰণে মাল খায়ে চুমা এটা খাই দে সেইটোৱে মোৰ চাকনি পইচাও বাচি গেল ঘৰতে জুবটো খানা ময়ো খাং দে অলপ মাল খাবি বৌ পিছে চাচৰ আধা গিলাচ এটা লৈ আহ বৌ মাল খাবা লাগে হয় না বন্ধু আনবুৰ ইমান অধৈৰ্য নহবিচোন নাস্তাহে বেছি ভোক লাগছে কাকা খাবি খাবি আন থালি দি ঘৰৰে মানুহ হ'ব কাৰা আছে পইচা লাগব নাস্তা আগত না হে চেৰেব আগত খাবা লাগে চেৰেটো আগত দেখাই দিছো এবাৰ আইও এইবাৰতো নাস্তা খাবা লাগব এইটোৱে নাস্তা নাস্তা কাকা নাস্তা বাবাই দিলে আপনিয়ে কৈছিল দেখোন মোৰ কাৰণেহে আছিল তেতিয়াহ'লে বেলেগ নাস্তা লাগব কাকা ইফলে আছোন ভাল লগা নাই সিফলে গিলি যে আৰু নাস্তা লাগে গম পা গেছি তাত কেইটা বেলচা নিচিনাকে ওলাই আইছি দি অলপ নাস্তা খুৱাই দে একো নহয় দে এতিয়া মই কোৱাটো হয় না হৈ দে পইচা হৈ বাচিল কাকা না হৈ খৰ বুলিহে দিছো চল ফাগলা হাপা সাখরিয়া লাবাই लोंबाय थाखोब्रा हैथु दखनाव फैयाब्रा लोंफैब्रा एसे फै लोंफैलै जाम्बा सिलं आं लोङालै दखानाव थांनांसिगौ मा लोङाब्रा लोंलै जाम्बा एसे लों एसे लोंब्रा आरोबाव Party on the roadside, ooh, oh, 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 oh. Whiskey bottle, ooh, oh, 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 oh. Joe bottle, ooh, oh, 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 oh. Let's go, baby. Let's go, baby. Let's go, baby. Party on the roadside, ooh, oh, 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 oh. Whiskey bottle, ooh, oh, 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 oh. Joe bottle, ooh, oh, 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 oh. Musa lưng lên đi nơi Party on the roadside ooh, oh, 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 বাপৰে বাপ কি বেলেগ বস্তু ই দুটা হা মালো খালা গানো খালা চাকনি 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 শুন চাকনি বলংতে এটা কথা মনত পুৰি গেল সি মাল খাই কেনে তোকচোন চুমা খাই গেলে ओम भगवान जोंनि गोदान दखानखौ मोजाङै सोलिनो हो भगवान अ बे आदुआ मानैखौ मोजाङै थांनानै थानो हो जोंखौ थोरिल' जाग्रोनो हो मा गसाय मा भगवान बेलाय बानो हिनजाव सिख्लासो खुलुमगोन आं भगवानासो खोनाबाय नामाब्रा ओम ओइ रेडि ना रेडि जाखाथारबाय हानिबालि नङा होनदा नंगौथ' लाना फै पुरा udah kura roro muy mendela sini bawa lagi muy mendela sini na pakai dahuran nih gimana
তই জেলত বা কেতিয়া ওই খুৰা ওই ক'ত জেলত গেলো ওই কাম কৰিব আহি গৈছিলো হে হুই না নয়ে বা দাড়ি চুলি বহুত লাম্ব হৈ আছে তাত পালাগব খুৰা তোক বাহিৰ নাখাতো নাই মই ঘৰৰ নাখাতো দোস্তা গেলো মা ওই নালগে বল খুৰা নোৱাৰে দে বাপৰে খুৰা নালগে মো খুৰা ডাইৰেক্ট বো আল্ট্ৰা মডেল কাটি দি আল্ট্ৰা মডেল ইমান দিনৰ মূৰত সালাম আলাইকুম এই দুষ্ট নৰাকে এটা লগ পালো নহয় দে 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 খুৰা জিৰ' কাটিং জিৰ' কাটিং জিৰ' কাটিং কাটিম এইটো নতুন মডেল নেকি খুৰা আজিহে শুনছো মই পপুলাৰ মডেল এইটো পপুলাৰ মডেল নেকি কাটিম নেকি তেনেহ'লে উঠবা লাগব খুৰা উঠচোং উঠ পালা উঠবা লাগব খুৰা চাটা তুই ইয়াতে রাখিম এই খুৰা ইফালে আহ ইফালে আহ ইফালে আহ আইবা লাগবো ইফালে আহ চকু মুচবা লাগব চকু মুচবা লাগবো চকু মুচবা লাগব দে, খুৰা দে, দে, দে। কুড়ি কেইটা হ'ল খুৰা আপোনাৰ এ সাতটা হইছে সাতটা ঠিক আছে ও হইছে না ৰ খুৰা চকু চাবা নালাগে বঢ়িয়া হৈছে খুৰা হয় না চাবা নালাগে দে, দেই দে, খুৰা দে, দে। হৈছে আৰু মোটামুটি জিৰ' হৈ গৈছে এই পিন্ধিলা খুৰা এতিয়া লাহেকে মিলি চাবিচোন আচ্ছা এটা মই হয় আপনিয়ে খুৰা হানিবালি শালা কুক কর এনেকে কাটে নাকি দাঁড়ি আপনিয়ে কৈছে দেখোন জিৰ' খাতি কৰবা জিরো কাট বাদ দিছো মই জিরো কাট বাদ দিছো তোকে কাটিম শালা আই খুৰা নাপাই খুৰা ডাঙৰ তোকে ডাঙৰ কাটিম নাপাই খুৰা নাপাই গাহরি খাওয়া জাত শালা এনেকে কাটে নাকি দাঁড়ি খুৰা পইচা নালগে যা পইচা নালগে শালা গাহরি খাওয়ার জাত আবে দে খুৰা কেতিয়াবা আৰু এই কাটি বড় লগত মিল নাই এইবারও হাই বিছালা তুন ফটত কেম্পিং আগে জিতি আমি শালা কুকুর হা বন্ধ করে দিন হাত দে আলা কুকুরে लाजिगैयै माबा सादुआ बेनिलायनो दि खालामना सिख्लाफोरनि मोखां नायनो हामिया अखा हानायावबा माखौ मोसादों मोदोम नांजानो जा सिख्लाफोरनि आखाइ नायनो थांसैलाय बियो साला मूर्खनि फिसा अथम बोसोरसेल'मोन बारलांबाय एसे गोबाव थानो हायो नामा नोंनो बुंदोंमोन माथो बेदर जाग्रा मोसाया माब्लाबाबो गांसो जाया होननानै दालाय नायखांग्रा जानानै गरसे गरनै मोन्दों माथो गाज्रि जादों बोराय बैसोआव बेफोरखौ मावना जायाब्लालाय माखौथो मावना जाबावनो आंलाय नांखांबाय आंनो बेफोरबायदि फैसाखौ सिख्लाफोरनि आखाइ बिलिनो मोननाय खायदासो बियो ओइ मूर्खनि फिसा अथम खालि सन्देल' नोंनिया आफाया नोंनि आखलखौ दाबो सोलायनो रोंला नामा आं नोंनि थाखायनो जेरावबो ओंखारनो हाला थोद जाम्बि आखलखौ सोलायनानैथ' दा आं आखाइ नायग्रा जाबाय बाद हो आइ नों बेफोरखौ जिंगासिनो नाङा थां बै मबाइलखौ लानानै पाबजि गेलेहैथां हरि ओम हरि ओम आंथ' नेम बायदियै आइजो माहारिनि मोदोमाव दांनो मोना थेवब्लाबो नों सुन्दरिया फैबाय जेब्ला नायनानै होनोसै आङो उसुबिदाया मामोनलाय नोंनिया माबाहाय आबौ इउ आर रं आंखो आदासो जागोन दे होमबालाय आदा हरि ओम दे बुंदो माबाहाय आदा आं गावनि गोसोथोनाय सेंग्रानो कल हरबाथाय दसेनि उनावनो तुत तुत होननानै दानजालाङो बिनि उनाव कल खालामफिनोब्ला सोरबा आइजोआ माबा माबि होननानै रायनानैसो हरो हा माथो बुंहरो माबाहाय आदा आपके करते हैं मैं कॉल करने के लिए बैलेंस बहुत कम है होननानै बुंबाय थायो हरि ओम घटनायाथ' जोबोद गिदिर जाना दं बे दातमानि नोजोर नांना दं आयु हाबाब गिलु बालुनो आं मा खालामनांगौ आदा हरि ओम इउ
आंखो आदा होनबाय आं गोजोनबाय गुरुनि बाक्य नों आं थासान्दि जेबो गिनो नाङा नों मोनसे खिन्थु खामानि मावनांगोन आंनो नों 1000 रां हरनाय नैबे 400 रां आंनो 1 रां हरफिननाय माने बे 399 रांजों रिचार्ज दखानाव थांनानै नोङो नोंनि मबाइलाव रिचार्ज खालामहै अब्लानो नोंनि मबाइलनिफ्राय 3 दान भुट प्रेतआ जायखारलांगोन बे दान मोनथामनि उनाव हुदा खाराब्ला आं मा खालामनांगौ आदा अब्ला नों आंनियाव फैफिन दे होनबा आदा आं थांसै अ थांसै बरिया आबौ खासुन खा आरु खा हाला फाग्लालाय मालाय हिनजावजों मा जाबाय दंलै बियो हाला दुम जाथारगोलै बे अयो खा आबौ साव बरिया 5200 6,000 এই কুকাই ঘটনাটো অলপ উল্টা পাল্টা হৈ আছে কি ঘটনা পইলায়ে পাতঘৰত সোমাই পুৰা চুমা চুমি বাহিৰত চাও নাইছো মোৰ মিছেছ ঐ সোমা খাইছি পুৰা চুমা কি ভাৰতীয় ৰাখলুং মই আজি হি পাকঘৰত সোমাইছি কালি হি থাকা ঘৰত সোমাই কিনে চুমা খাবহি যৌচোন যৌ পঢ়া খতমটো তহঁতৰ দাদাই খাবই নাজানে দে আৰু খা হাতমা ছয়মা চুমা খাবাই জানো চুমা খাবা কি আছে হা কি হৈছে তোক যাই কিনে চুমা খাই আছে মই শুনা পোৱা নাই হা মানে নহয় মোক ৰ হা কি চুমা খাইছিলি হা লাজনো হা তোমাক খোৱা নাই নহয় হামুহে খাইছিলে শামুকহে খাইছিল না এনেই মাৰিলা তাক শামুক খা বুলি মই গম নাপাং নহয় দুখ পালি না তোকো মুনবাই শামুক খাওয়া চুমা খাওয়াটো কেনে নাজানে নেকি নহয় শামুকটো আনছো শামুক চাউনটো কেনে নুনবিলি কি এইটো শামুক চাউন চুমা খাওয়া চাউনটো কেনে নুনবিলা এইটোহে চুমা চাউন মোৰ আকৌ ইঞ্জেকচন ল'ব পইচা দি হা ইঞ্জেকচন ল'ব পইচা দি মই আনি দিম দে কি গ্ৰুপ তেজৰ সেইটো কওচোন ব্লাড গ্ৰুপ নাই চিংগুল মানুহ গ্ৰুপৰ মানুহে মোক মাৰিব দিলা বেয়া নাপাবি হা যা বন্ধু যা ৰুমত অলপ শুই লবি যা যা ৰুমত খাবি যা চাউণ্ডটো বেছি নোলাবি মই চুমা খাওঁ বুলি ভাবছিলো না যা বেয়াকে মাৰলো চুমা খাৱা বুলি শামুক খাৱাকে মাৰি পালো তই আরে ছাতে মত লাগি যা ভিতৰত যা मेगन नायग्रा मानसिखौ खानाय सिननो हामा मेगन बिसिना होदो ना Ayo, fungbai, lasai nai. Hot, makan yang lebih. Hot, makan yang lebih, makan yang lebih. ultra modal le fungbai ultra modal ultra modal fungbai puria jadali baba Salman Khan ni saya baba ultra modal fungbai ultra modal urbi Nenggan apa dah? nunggu di udah nih jangan beri kau tanah kena boria fungbai boria
बाजाराव बेरायहै नोंखौ सिख्लाफोरा जुदि आइ लाभ इउ ना आंखौ 10 बारसो माबाय फंबाय नो होनबा नंगौना बरिया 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 है आं ओंखाम संनो थांसैलै नों थाथ'दो रथ'लाय आदामोन आंना साइकेल सेना गबाय आदामोन अन्नानै सोना होदो ना दानि जुगावबो सिख्ला मानसिफ्रा साइकेल सालायबाय थायो नामाब्रा बिमा बिफाया बायनानै होनो हायाखैब्ला हिनजाव गोनांखा थिकादारफोरजों गोसो थोलायहैब्लानो जायोना गाबोननो लाख थाखानि स्कुटि बायनानै होगोन ना मा बुङो ओइ यारौ मा जाखो हे माथो सेन सौगबाय र' जारौ र' आं सोना होनि गना हरनाय जाबाय जारौ आदा आंखौ बुंदो ना औ नों एसेबां अनसुला अनसुला मानो आं अननाय होननाय बेसादखौ खमसो खालामबावबाय मानो होननानै बुङोब्ला आं गुबुनखौ अननायावनो आंनि गोसो सोलेर आरो मोखाङानो सिब्रब्र जालायलांबाय बेखायनो आंनि बिखा गेजेराव थानाय अननायनि थथ'माखौ बख्र'नानै फिनज्राबसो गाहरनो होननानै सानबाय आं जारौ बिदि दा बुंदे आदा गुबुनखौ अनाबाबो नों आंखौ अनबाय था माने नोंनि साइकेल सोना गबाय थानांगौ आं सोनानै होबाय थानांगौ बिदिल' नङा आदा माथ' उनाव बुंसिगोन दे आदानि मुङा मामोनलाय आंनि मुङा जाबाय जेकि सान आवगायाव मेन्डेलामोन मानसिफ्रा आंखौ जेकि सान बुंबाय थानायखाय जेकि सान बायदि नुयो होननायखाय 5 लाख गारनानै एफिडेभिट खालामनानै जेकि सान लाबाय आं दा जारौ नोंनियालाय माथो मुं जारौ आंनिया सपना सपना थाथ'दो दे आदा आंहा कलेजाव थांनो गोबाव जायो उनाव रायलायसिगोन सपना देबला देबला हेलौ हेलौ फैदों हेल' हेल' सोरमोन नों माथो गोदैथार रायलायबायलै मा नों सनजिब नङा नामा आंथ' सनजिब नङा ए सरिलै नानि दे सरि आंनि लोगो सनजिब बायदिसो मोनफ्लांदोंमोन आङो रं नाम्बार जाबायदां सरिलै जारौ जेबो नङा दे आदा रं नाम्बार जाबाय बासायला मिसलै आंजो मेसेज हरनो र' वाट्सएपआव नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना फिथर आंनि लोगो लोगो रिप्लाय फैबाय बासायला बियो मेन्देल आंजों जै गथ'खौ नुबानो गैखाला बियो आदै आदै ए आदै फैदों फै जिराय फै जिराय आदैया दं नामा आदै दङ नै मानसि फैदों हरिओम हरिओम ए नोंस' औ आदै मा खौरां
मा खौरां माने आंना उदै सानायानो हामनो रोंलालै आदै गोबां अजाजों नायजाबाय मोदायबो लुजाबाय माथो जेबो फिथाइ थानो रोङाखिसै बेखायनो नों आदैजोंसो नायजानो होननानै फैबाय आं हे आंहाथ' सम गैथारालै दा हाब आदै दान्दिसे सम होदोब्रा गैया एखेबारे समान गैथारा आसुरसो जाना दं आङो फिक्स प्रग्राम हाब आदै एसे अनदोब्रा आंबो बेखौनो बुंनो नागिरदों नों आंखो एसे अनदो हिनजाव सिख्लाफोरनिखौसो रोंगौहाय बे आदै हौवाफोरनिखौ रोङा होद साला असयबोनि फिसा अथम बेरे फुंजानि जाथ्रा गैयि खोथाखौ बुंलायबाय नोङो हस्तिनिनो जात सल' हरिओम डक्टरनो देखायाखैमोन नामा आदा गैया दिन्थियाखै उदै सानाय बेरामा डक्टरनो दिन्थियाब्ला बोरै हामनांगौ जाखो अजा जारिनायजोंलाय बेखौ मा खालामनो हानो उनाव बारा जाब्ला बेखौनो दायना रायदों बुंगोन सिगाङावथ' अजाजोंनो हामदोंमोनलै जारौ बेफोर नंखाय बाथ्रा आदा सिगाङाव नोंनि बेरामा जाजेनदोंमोन बेखायनो हारसिं हामदोंमोन नाथाय दा बेरामा राबाय बेनिखायनो थाब दिन्थिदो डक्टरनो नङाबा उनाव दिगदार जागोन हा जायगायावनो सरखारि डाक्टारखाना दं बेयावनो खेबसे दिन्थिहैनाय नायबानो जायोना औ दे मादै नानि नोंनि आखाइ नायै नायै आङो आरो नोंनि मबाइलनि फुटप्रिन्ट होखारै बे फुटप्रिन्टफोरा आंनि अन्तरावसो हाबबाय नंदों आं मा बुङो आबौआ नो इउ आर रं आबौ नङा आदा अके आदा हरिओम आं दिनै गोदानसो नायजानो नागिरदोंमोन बुजिदों आं हरिओम बोरै आखाया मा जाखो नोंनिया फिसाइ जागोना नोंनि न'नि खोलाहा माने बे गबिन्द नार्जारि नारायण बिएससि केसि कलेजनि मोखाङाव मानसिया खिन्थु बरदयालु मोजां खिन्थु परिबारासे आदाया गावखौनो बुंदों बियो आं जाया माथो नोंजों जाम्बिनो बे नोंनि आखायाव लिरनाय थानायखौसो बुंदों आं जाया माथो आं सालिनो हायना मुलिखौनो होनांसिगोन नङाबा जानाय नङा माबा नानि आं बेखौ दानगारनोबो हायो दानगारथारनांगोनबो आदा जौसे रां नांगोन खिन्थु जागोन दे हरिओम जाबाय दे दानगारबाय आं न' फैसाया फैखालाबो आं फैया दसे उनाव नुगोन र' हरिओम थांदो थां मामा थां थामा मानसिफ्रा गाज्रि होनगोन थां नांबाय सालिनियाव हरिओम आदा आदा आं थांजोबा सोबाय थै हामा बे बाजार गिदिरफ्राव
मानसिफोर नुयो थां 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 थांनानि थां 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 थांदो हरिओम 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 हाय सपना मा दिनैबो साइकेल सिना गलायबाय नामा गवाखै आदा गवाखै माथो जाखो सपना दिनै आंनि लाइमोन गोसोनि सेनासो गदों आदा मानो दाखालि नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो नोंखौ मानोबा गले गले गोसोखांबाय थादों आदा नंगौ सपना नंगौ सिख्लाफ्रा नांगौ बेफोरबायदि बुङो खिन्थु आंसो पात्ता होआ मानोना आथिखालनि सिख्लाफ्रा फोथायजाला गोसो थोनायनिबो हिसाब गैया आंजों गोसो थोलायो गुबुनजों लाइन मारियो जेराव चान्स मोनो बेयावनो डेन्स मारियो जेराव गाथोन नुयो बेयावनो दुगैयो बेखायनो आं बारा मोजां मोना सना आं थांसै आदा प्लिज नों थार बाथ्राखौनो बुंदों आदा नाथाय आं गुबुन सिख्लाफोर बादि नङा जेरै नों गुबुन सेंग्रा बादि नङा आंखौ गुबुन सेंग्राफोरजों दा रुजुखालाय दा रुजुखा होनना बुंदों दा रुजुखाथार मा दं बिसिनावलाय हा मा दं साला बिमा बिफाखौ दंमोन केटिएम बायदों जौ लोंदों गान्जा सोबदों देनराय जादों गेदेर उन्दै होननाय सनमानानो गैथारलालै फेसबुकाव खुदुमलायदों गोबालायदों सिख्लाफोरखौ रायदों लाजिनायसो मोनलायलांबाय बेनिखायनो आं माब्लाबा माब्लाबा गावखौनो सेंग्रा होननानै बुंना लानो लाजियो औ नंमारगौ आदा बेखायनो आं दिनैसिमबो रावबो सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामाखै थांसैलां प्लिज आदा माथो बाथ्रा दंब्ला बुंनोबा थब्लं थब्लं बुं I love you सपना आं सिमाङाव दंना मोगथाङाव दं सपना एम नट इन ड्रिम मोगथाङावनो दं आदा नोंगौना सना दे बिदिब्ला खनसे गुदुं सना रावबो गेले माखौ लाजिदों खनसे गुदुं ओइ फंबाय रथ'लाय रथ'लाय फाग्लासो जाबाय नामाब्रा मानसियालाय बन्द' नोंखौ खुलुमाखैब्रा साइकेलखौसो खुलुमदों फाग्लासो नामाब्रा मानसियालाय माबायदिलै ओइ मेन्डेला बायजोमायाव मेन्डेला मासे फैसालाय बियो गोजामसैलाय गोदोनिसो बियो सोलिया नंगौना नङाब्रा नोंखौ फाग्ला सोलिया 800 दाबाय दिनै 800 नो गांसेला मा 100ल'ब्रा खानायखौ सोर सिननाय मानसिखौलाय सोर बुथुमनाय बेखौ नोंनो आखाइ खरसासो होदोंब्रा आङो दानो रानखाजोबनानै जायोब्ला न' भाराखौ माजों होनो माइरङा माजों जानो जाम्बा नंगौना नंगौबाथ' थिगैनो र' नोंखौ बांद्राय फोथायजायाना सिगाङावबो नोंखौ फोथायनानै बेनि फिथाइखौ मोनजाखांबाय आंनि हिनजावखौलाय लांना बहा दोनहैनाय नोंलाय फाग्ला बे रानखांनाय गारायखौलाय मानो खुस्लाबदोंब्रा जाम्बा नोंनि हिनजावा आंजों ससे थांफानानै बेलेग ससेनिफ्राय बांगाल हौवाजों खारफालांदों नंगौना नंगौब्रा आरो मोनसे खोथा बै सिमला बाजाराव 3 नाम्बार फानग्रा मोनसे सेन्टार दङ मालिकखौ लोगो हमनानै बेजों रायलायनानै गाबोननिफ्राय 3 नाम्बार फाननांगौ पुरा एडजास्टेड आंजों जागोन बावैनो रायलायबा मोजां जायो नामा नों थांनानै रायलायहैबानो जागोनब्रा दे जागोन खामायनांगोन मेन्डेला जेथिंबो रं नाम्बारा फन हरदों बे साला नोंजों रायज्लायाखैलै बे प्रफाइल पिक्चारजोंसो रायलायदों लाभनि मिनिखौलाय नोंलाय मा बुजिनो LOVE लाभ हेल' हेलौ मा खालामदों आदा हा सोरमोन लायो दाख्लै रं नाम्बार जानायालाय आदा नों जा साइजखा नोंनि प्रफाइल फट'खौ नायदों आङो बे प्रफाइल फट'आ
बे मेलेरिया जन्दिस जानायाव लानायसोमोन मोगथाङाव बिनिख्रुइ साबसिनबाव आङो अब्लाबो जा साइस नुखादों मा सिरि जाखो आदा नैबे जेबो नङा माबा आंनि केटिएम गारिखौ आं हुगारबाय दं नालाय आदानाव गोबां मटर गारि दंथारो ना इसेबांथ' बांद्राय गैया स्करपिअ गंसे दं ओमफ्राय बलेर' दं ओमफ्राय बे केटिएमानो आदा नोंनि प्रफाइल पिक्सारखौ नुजेननायनिफ्रायनो गोसोआ बोरैबा बोरैबा जाबाय आं नोंजों सम सम रायज्लायगोन दे इफ इउ डोन्ट माइन्ड इंराजियाव बुंबायलै ओइ मेन्देला इंराजियाव मानो हाया जानो खोमा होनलै जाम्बा where not ले जाम्बा वेर नट हेलो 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 हुश दानलांबाय हेन्डशेक जाथारदों नालाय बे आखाइल' हरलै जाम्बा साला सुवा बुस्थुआलाय दिनै फैगोन ना फैयाब्रा आंनियाला माथो एसे गोबाव जाखो ओइ बाजे रुलाय ओम सद्गुरु ओम साइकेल गुरु दुई साकिया যন্ত্র না एको তন্ত্র মন্ত্র পেডেল মারিয়ে দৌড়ে গেরে গেরে বস্তু লগত লক ধরি দে বারে বারে ওম সাইকেল গুরু आदा স্বপ্না मा जाखो आदा ओइ माबा साइकेल सेन गदोंमोन सोना होदोंमोन आं मालाय हिनजावनि साइकेल सेन सोना होनानै नों आंखौ बावगारनाय नङाथ' नङा सपना तेरा मेरा प्यार का जात्रा आं नङा एसेबां गोसो लेथ्रा एसेबां लेथ्रा मोनबा 50 जनसो हाबा खालामखांबायमोन आङो सरि दे आदा गाज्रि दामोन आं गाज्रि मोनग्रानि फिसामोनब्ला दाख्लैनो आंखौ खुदुमनायाव गाज्रि मोनगौमोन आङो मानो बिदि बुंखो नों आदा मानो बिदि बुंखो माने दाख्लैनो आंखौ खुदुमबाय बिनि साजाखौ नों दिनै मोनखाथारनांगोन ओइ जाम्बि नोंनि दाया मा मिथिगौ ना मोनथिया दाख्लैनो नों आंनि खावलायाव खुदुमबाय दिनै आं नोंनि गुस्थियाव खुदुमगोनथ' ना असभ्यफोर जायगा गैया नामा नोंसा नोमफानि बे जायगाया नोमफानि साला लब जादों इसे आन्दोफोराव थांनांगौब्रा माथो गाज्रि खामानि जाखोब्रा बेलाय मा गाज्रि खामानि जाखो गाज्रि खामानिखौसो आन्दोफोराव मावो मेगन सादों नारद मुनिया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन गोसो थोलायनायफोरनि थाखाय पायखाना या मराखाना नहीं है माना सिर्फ प्यार का मतलब है हासिल करना ओ यादा ओय जत' दायनिगिरि नोंसा नोंफायाबो जुदि 15 बोसोरसोनि उनाव हाबा जानायमोनब्ला नोंबो जोंबायदि सेंग्रा गोरलै जागौमोनलै गोदान मुगानि प्यार महाबतखौ खालामनो नोंबो खाबु मोनगौमोन हटेलाव रेस्टुरेन्टआव मटर गारियाव हाथाय बाजाराव फुदुमलायनो अनलायनो दद आरिफोरखौ खालामनो हागौमोन लाजिदों दा मोजां मोनदोंलै साला फाग्लायालाय ओइ आदा बहा थांब्रा लाइजाम रानहैदोंमोनलै र'लै आदा सेक्रेटारिखौ मोननायनि उनाव नोंलाय माथो केयारखौनो खालामथारलालै गोदो मोनैनि सिगाङावबा खाना जाहोनाय साहा लोंहोनाय मा नायनोमोन माथो मोननायनि उनावलाय माथो जोंखौ नायफिनथारालै आदा दाख्लै बावै जों बिल्डिं थाखाय लानो होननानै एप्लिकेसन होबाय बा सर्तआ फैगौ मोननाय नङालाय नोङो जोंसोब्रा मेकारा ओइ मोनाबाबो अरजाला जागबाय आंनिया वालाव रेकर्डा थाबानो जायो जागबाय आंनिया नों मारगौसो जोंनि साननाया हेलौ सार आं गाबोननिफ्रायनो टिकेटखौ फाननोसै नंगौ आं बाथ्राखौ गासिखौबो बुजिखाजोब्बाय सार नों सिन्था खालामनाङा सार आं दं आं मोजाङै मावगोन दे ओइ बाबु ओइ मा नों माबायदि खानाय हाजाखोब्रा साइज जाथारासै मानसिजों मिलायाखै जोंनाव हाजादोब्रा बय आले थांथारदों मानसि जाबदों मिलायथाराखै जोंनाव हाजानोसै थ' नंगौ बेसे गैला न खमथार जायो बेसे दं 50 थाखाल' दं जागोन थ'
알트라 모던 하나 오르. 뭐? fai फंबाय fai. नै आल्ट्रा मडार्न सिना हरलै Ai फंबाय सिखार सिखारलै बेबायदि नङा आं नोंखौ एसे बेलेग स्टाइलनिसो खानाय सिननो नागिरदों थख्लिब स्टाइलसो सिनगोन आं खानायखौ फरेन स्टाइल बियो माबोरै सिनांगोन बिलाय मोजां जागोन नालाय बिदिबा गेरेन्टेड अनेक मानसिखौ बेबायदि सिननानै हरबाय आङो 50 थाखानि जायगायाव 500 गाहाम होलाङो आंनो थख्लिब सिस्टेमलै बिदिखौ फंबाय नंगौ मेगन मिसिबबाय फंबाय गुरुबायखौ दङ आहा हेलौ आदाया मा खालामबाय दं नै सना आङो बे जोंनि जायगानि नाथाग्रि जिं जिं हाग्रा सेर सेर गिदिंबाय दङ नै दा बे खाफालबारानि माबाथिं हाग्रा जिं जिं गिदिंदों आरो एसेबां थाब थाब गोदान गोदान जायगानि मुङा दा बेफोर जायगा थारमाने बे जोंनि एरियायावनो नालाय खाथि खाथि दङ आरो गारियाबो केटिएमबावसो बेबो आंसो सलायदों दाबायदियाव आं नोंनि केटिएम बाइकनि उनाव गाखोनो मोननाय मोनब्ला आंबो नोंखौ केटिएमाव खिबु उनाव दिखांनानै बेरायनो मोननाय मोनब्ला है दादा खानाय सिननो मोजां नोंखौ लोगो हमनो जा गोसो जाथारबाय आदा साननैसो धोर्ज हमथ' सना साननैसो उनाव आं नोंखौ लोगो हमगोन आरो जा लोगो हमबा खेबसेनो लाबोखाखाबायबो आयु एसेबां हाखु दाखु हाखु दाखु माने आङो गरम गरम बेसाद जानानैसो मोजां मोनो सना हेल' आइया बेलेन्स गैला हा मा खानाय सिननो बियो खावख्लिम सिस्टेमलै खावख्लिम स्टाइलनो खावख्लिमलै ओइ र' फंबाय खावख्लिम सिस्टेमलै मोजां नुदोंना बरिया नुदों आंखौ फंबाय बरिया बिराद साबसिन जाबाय फट' रेकर्ड नांगोन ना रेकर्ड बरिया मोजां नुदोंथ' मायावल' खननैसो गिदिं नंगौना नङाब्रा खावख्लिम स्टाइललै बेखौ सिख्लाफ्रा जुदि आइ लाभ इउ बुङा गंब्रैसोबा नंगौना नङाब्रा नंगौब्रा बरिया खावख्लिम स्टाइललै बेखौ खावख्लिम स्टाइल बरिया जागोन दे थांसैला बरिया नुदों फंबाय सानैसो लाबबाव 파순이 라칼레 फंबाय 파순이 हेलौ मेडाम मा खबर मोजां सिमांदों नामा बेसेबां नांगौ जिर' हाउसआव आच्छा बेसे 25,000 आच्छा बरिया सिन्था गैया सिमांदोंमोन नामा जै थां मिलायथारगोन आं सिन्था गैया इसे गाबजिब्रा लेंहर लामाजों थांनायफोरखौ बिएस फरकेस जिर' हाउस लगे खेल ओइ आबौ ताच्छाला बुरबा इलेक्सनाव लिडारफोरनि खिबु गिदिंनानै धंस जानायनि फिसा साला बबे एंगोल गोनां आंखौ आबु बुंखो नोंलाय सरिलै आंकोल साला इंराजिनि फिसा आंकोल नङा आदा बुं आदा दे जागोन दे मोखाङा एब्रावखाय आङो बोरायसो सानदोंमोन ताच्छाला सुवार आरो जाबावनोसैलाय दे मा जावलाबायनो नाम्बारा हर बेफोरखौनो देन बुं माबाफोर सिमांदोंमोन नामा माबालै आदा सिमाङाव साथाम सिख्ला खिनाय नुदोंमोन आं बेफोरबायदिखौलाय आं मानो नुवाब्रा बेबायदि सिमांखौलाय एसेबां मोजां सिमां गोसोम ना गुफुरमोनलाय बाबु सानैया गोसोममोन आरो सासेया गुफुर आयै माबालाय बाबु हिनजावफोरखौ सासेयाव बा हमनाय जायो नों साथाम सिख्ला नुबाय नालाय बा सानजाबथाम 15 जागोन नों 15 नाम्बारखौ लानांगोन जागोनथ' जागोन दे बेसेनि दानो एक्स'नि हर होमबा सिन्था गैया नांगोन नोंनिया सिख्ला साथाम ओइ जाबायलै दिनै सानसेना जाबाय होबाय दिनै जोख्लोबबाय गिनांगौमोनलै माने एफा गोबाव दाबो फैया
मानो बिदि आदाया आरो मानो एसे गोबाव दे बुस्थुआ एसे गाराद्राय होजाबाय मा सानखो दे आदा नों खोनासंनो औ आंनि सना आं नोंखौ बै नुहुरनाय हाजो गेजेर गेजेर ऋतिक रशन बायदि ओरै बामखांलाय ओरै बाल्थिंलाय मोसानो लुगैदों आं नंगौ आदा नाथाय मालाय रिटिकिसनाबा खानायानो गोलाव नोंना खानायानो गैया मा खानाय नांलायगो बेलाय थेवबो नों आंनि खाना आदा आइ लाभ इउ मालै बोराय मा खालामदो हेय डिलेट खालाम होनदो किन्तु डिलेट खालाम साला दिले खालामनोसो थिनदो हेय हेय आखाइ दाहो होनदो किन्तु आखाइ दाहो ओइ बोराय नोंजों समाया जोंजोंसो समायो लाजिया नों फिसाजो बायदि बैसोजों बिदि खेला गेलेनो ओइ सेंग्राफोर नोंसा अनेक समाय दंबायो आंहा सम गैला नोंसोरालाय मा नांजादो बोरायबाबो आंसो मोजां मोनदो आंसो लेंहरदों ओइ सेंग्राफोर केस होगोन आं किन्तु नोंसोरखौ केस होगोन केस होनो भिडिअ लाखाबाय फेसबुकाव हेगारनांगोन मा फेसबुक टेसबुक बिलाय हगारना हो मा फेसबुक बिलाय नाङा आदामोन नाङा हेगार नाङा प्लिज आदामोन ओइ नागारथो मा फेसबुक टेसबुक बिलाय जेबो जाया फै नों जेबो मिथिया प्लिज आदामोन दा हगार फैसा नांगोन फैसा बेसेबां 500 5,000 5,000 आंनियावथ' एसेबां गैया दं एसे खम दं जागोन लांजोब डिस्टार्ब खालामबाय थायो थांनायसै दावदारा बिसाव बाजै अ बाजै बिथिङा बाजैयालाय साफ्रोमबो हेलौ हेलौ साफ्रोमबो ए आबै फैदों माथो खबर गैया दबर गैया फैखो आंहा ड्रेस गांनैसो थालांदो बेखौनो लांनो फैदों आङो थै बादो हाय सोर बेलाय सोर बियो सोर पार्वती सोर पार्वती नोंसिनि खोथा साननानैथ' आङो सासेबाव लाबोदों उन्दु उन्दु जाबानोथ' जायोना नोंसोरो बबेयाव थांनानै हिन्जाव साबैसे लायो लाहै नोङो आं न'आव थानो मोना नोङो बे न'आ नोंनि नोमफालुनाय नामा न'खौ नोमफालुना फैदों है हाला मोसौनि फिसा अथम ओंखारलां hey
बे सिलिपारफोरा मानि सिथ्रिस्रा सानसे फस्थायनांगोन आङो बाबनि Baby Barbaria समायला लायनाया बे जोंनि सानैजों गोजोन अनज्लायनाया Baby Barbaria समायला लायनाया बे जोंनि सानैजों गोजोन अनज्लायनाया ओइ तुनतुलि आं गिबायसो जेबो गिनाङा सना आं गासिबो लामानि जेंसिफोरखौ स्रां बोस्रांजोब्बाय गिनाङा गिनाङा मा जाखोब्रा साला फाग्लियालाय गारखोसो ना मासोब्रा माथो मानसिबो गैया फनबो गैया माथो थिग दंब्रा आथिखालनि सिख्लाफोरजोंलाय गोसोफ्रानो फाथो सेना बायदिसो गोसो बायदि थेम सिफायनो हायो नुवाखै बै खेबनि बिहामजोखौ साला गथ' गथाय दङ फिसाया साख्रियाला सेंग्रा थेख्लाख्ला दाक्साग्रा सोराब्लाब जोंनो खारफानायखौ ओइ फंबाय रुले रं ओम गुरु साइकेल गुरु ओम साइकेल गुरु ओम दुई साइकेल जन्त्र नाय कुनु तन्त्र मन्त्र मा जालाबायखोब्लालाय नै हर मारबायसो नों मारगौसो हेल' आंनि सना सपना आदा नों बहा दं आं दं नै बेयावनो जोंनि किसिं पयेन्टआवनो दङ दाहाय नों जोंहानाव फैलाय नोंसानाव जागोन सना नै आं थांबायानो जेला फाग्लिया दिनै रमान्टिक मुडाव दं खोमालै थांनि जै साइकेलनि